हाग्रामानि थिनहरनायावनो जों दिनै बाहाय बाहागो लादों आरो एबसुनि जिथु दिनैनि जिथु सिद्धान्त आरो बियो ग्रहण जयग जादों आरो बेखौ एबसुआ माने नेतृत्व लानांगौ। प्रमद बर' बिथांखौ माबा मोनसे खावलायगोन नामा नोंथाङा? दाबिया बेबो मोनसे दङ बिटिसि गभर्नमेन्टआ जाहाथे जिहेतु लकेल गभर्नमेन्ट जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बेखौ बिरोधि आरो रुलिं मोननैबो ज' जानानै मोनसे जाहाथे काउन्सिलनिफ्राय केबिनेट आरो माने एसेमब्लि मोनसे डिसिसन जाहाथे आसाम गभर्नमेन्टनो इलेक्सन कमिसननो बिथांमोनाबो राजनैतिक भाबै आरो बिनि जिथु सासक हिसाबै बिथांमोनाबो होनांगौ बे जोंनि दाबि दं। 11 जुलाइआव जिहेतु बिटिसि एसेमब्लि जागोन दा बेवहाय बिपिएफ हिसाबाव माबायदि बाहागो बदकरो जों बेखौ मोनस्लाबनाय नंला बिनि आगोलनो दिनै जों एबसुआ बिथांमोना रायलायगोन हयथ' हाग्रामा महिलारि जोंनि आफादगिरिजों बर्थमाननि मानगोनां सि प्रमद बर'जों रायलायलायो खोथाया बियो आलदा खोथा राजनैतिक बिसयनि खोथा दङ এই गतिके जों बेवहाय निस्सय आबसुनि भूमिकाखौसो आसा खालामदों। आबसुआ जिहेतु माने निरपेक्ष भाबै बिथांमोना जाहाथे बेखौ बेबस्था ग्रहण खालामो जों बेखौ दाबि खालामदों।